बे समाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि थाखाय मोनसे गिदिर खहा बे समाव सासे गोख्रों दैदेनगिरि बिटिआर ओनसोलनि आरो आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि बिथां स्पोक पार्सन सिनियर स्पोक पार्सन गर्जन मोसाहारी बिथाङा बिबान नागारबाय। गर्जन मोसाहारी जाय गर्जन मोसाहारिया बिटिआर ओनसोलनि सासे अबजारभार एबा चेयारमेन बिबानाव लानानै खामानि मावबाय दंमोन। बिथां गर्जन मोसाहारी बे गर्जन मोसाहारिया दिनै फुंबिलि समाव बिबान नागारनायनि लाइजामखौ आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथां गौरब गगैनो दैथायहरबाय। कांग्रेस राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गिदिर खहा कांग्रेस राजखान्थि हान्जानि थाखाय जाय समाव बिटिआर ओनसोलाव बिसायख'थिनि थाखाय कांग्रेस कमिटि एबा कांग्रेसआबो जोबोदनो बाहागो लागोन आरो बिजाथि होनायखौबो जोङो नुनो मोनदों। आरो बे समावनो कांग्रेस राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि सिनियर स्पोक पार्सन बिथां गर्जन मोसाहारी बिथाङा बिबान नागारनाया जोबोदनो मोनसे साननो गोनां जानानै फैदों। मानोना बे समाव बिटिआर ओनसोलनि सासे बिथाङा चेयारमेन महरै बिटिआर कांग्रेस कमिटिनि सासे अबजारभार महरै बिथाङा बिबान लानानै खामानि मावबाय दङमोन। आरो बे समावनो बिथाङा हरखाबै कांग्रेस कमिटिनिफ्राय रिजिगनेशन एबा बे समाव बिबान नागारनायनि लाइजाम गथायनाया थारैनो कांग्रेस राजखान्थि हान्जाखौ जोबोदनो मोनसे खहा गोनां खालामगोन। मानोना बे समाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि बिथां सिनियर स्पोक पार्सन गर्जन मोसाहारिया बे समाव बिबान नागारबाय। आरो बिबान नागारनानै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथां गर्जन मोसाहारी बिथाङा बिटिआर ओनसोलाव गावखौ मोनसेबो हाबाफारिफोराव रल एबा बिथांनि बिबान होनाय एबा बिथांखौ जायखिजाया हाबानिफ्राय बिथांखौ जानगाराव दोननायखौ मोनदांदों। जायनि थाखायनो बिथां गर्जन मोसाहारिया बे समाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि जे स्पोक पार्सन बिबाननिफ्राय नागारबाय एबा रिजाइन होबाय होननानै फोरमायथिनायखौ जों नुनो मोनदों। बिथाङा आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि स्पोक पार्सन सिनियर स्पोक पार्सन गर्जन मोसाहारिया बे समाव कांग्रेसनिफ्राय बिबान नागारबाय। बिथाङा बिटिआर ओनसोलनि कांग्रेसनि अबजारभार कमिटिनि सासे चेयारमेनमोन बिथां गर्जन मोसाहारि। आरो बे बिटिआर ओनसोलनि गोबां मानि कांग्रेस राजखान्थि हान्जानि थाखाय बिथाङा रल लानानै खामानि मावबाय दंमोन। आरो बे समावनो हरखाबै बिथाङा जे बिटिआर बा बिटिसिनि बिसायख'थिनि सोलिफुबाय थानाय समावनो बिथाङा हरखाबै बिबान नागारनाया कांग्रेस राजखान्थि हान्जानि थाखाय जोबोदनो मोनसे खहा गोनां जागोन। नोंथांमोना मिथिगौ जे बिथां गर्जन मोसाहारी बिथाङा बावैसो 2024 मायथाइयाव जे जानाय एमपि बिसायख'थियाव कांग्रेस राजखान्थि हान्जानि सासे बिजाथिमोन। आरो बिथाङा गोबां भट बिथाङा मोननो हादोंमोन। आरो बे समाव बिथांनि जे बिबान नागारनाय कांग्रेस राजखान्थि हान्जाखौ दुरबल खालामगोन एबा बे समाव गाहाय फारसे लांगोना मोनसे रोखा इसाराखौ नुनो मोनो। मानोना बिटिआर ओनसोलाव जाय समाव बिसायख'थिया सोलिबाय दं आरो बे बिसायख'थि सोलिबाय थानायाव सासे गोख्रों दैदेनगिरिया बिबान नागारनाया बिटिआर ओनसोलनि कांग्रेस राजखान्थि हान्जानि थाखाय जोबोदनो खहा गोनां होननानै जोङो मिजिंथिनो हायो। आरो बे समाव बिथां कांग्रेस कमिटिनि बा आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि बिथां स्पोक पार्सन बिथां गर्जन मोसाहारिखौ खौरांनिफ्राय एबा सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा बावैसो साननि उनावनो UPPL राजखान्थि हान्जायाव जइन एबा जगदान जानायनि मोनसे मिजिंथिखौ मोनथिनो मोनदों। थारैनो बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव बिथां गर्जन मोसाहारिया जुदि हाबोब्ला एबा जगदान जायोब्ला UPPL राजखान्थि हान्जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागोनखौ बे समाव मिजिंथिनो हायो। नाथाय बे समाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि बिथां स्पोक पार्सन गर्जन मोसाहारि बिथाङा बिबान नागारनाया बिटिआर ओनसोलनि कांग्रेस राजखान्थि हान्जाखौ जोबोदनो दुरबल एबा लोरबां जागोनखौ बे समाव नुनो मोनो।